जासिनायाव लांनांगौहाय बिबै जासिनायखौ लाङाबा माथो एकदम थांथारनाङा दानो जम राजाखौ जोखार जोखार थिनहरथ' बिदिनो थाबाय थायो रावबो गैया दासान्दि खोनायो ओमफ्राय आं बिदिखौ बायोसो फाग्लि बायदिखौ खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबान लक्ष्मी नाथामखौ फिन खेबसे बरबाबाय सबायमा जेव जेव भगवान हरनाय महर लान सोनाफोर दामुगै ओमफ्राय फटकनि मोनसे खोथा गोसोआव फैबावबाय आङो सोरबा सोरबा आं रायलायनायखौ बुजिस्लाबाखै नामाथाय सालायखौ खान्दा नामा होननानै सोंगुलायबाय आरोना आं बिराद स्पिडाव रायलायो नालाय बे इन्ट्र'खौलाय आं बेसिबांथो लासै लासै होनबाय थानो नङा होमबा ओंखायनो आं स्पिडाव बुङो सालाया खान्दा नङा थिगैनो दङ नै गायक मोजाङै माबा गान खननाय सोलोंबा बदै आङो सिंगारबो जानो हागौ एसेबो मोजां गाज्रि नंथारा आंनि सालायाबो आं दा गान खननो होबा गान खननोबो हाबावगोनसो आरो दा सोनाफोर एनिवे आङो नोंथांमोननो आंनि बिजनियावहाय मा दङ जोंना न'आवहाय देखायनो सानदों सोनाफोर बे जाहैबाय जोंनि आइमोननि गय बागान आरोना ओमफ्राय आं बे गय बागानजों बारस'नानै फैदों मोनसे जायगायाव आंनि बाहागिनि आबैनि न'आव मैगं गोथां बिराद दङनो आरोना सोनाफोर एसे लानानै फैनो आङो फैसा लादों ओमफ्राय आबैया ओरैनो हरबा लानानै फैगोन आङो नायल' जाल' जोंना बाहागि न'खरनैल' बाहागि न'खरसेयाव जों थांथ'ला माने एसे गोजान जायो गामियावहाय हाबथारनांगौ ओमफ्राय बेयावहाय खाथियावहाय दंबावो आं आगोलनि भिडिअ बेयावबो देखायदोंमोन नायाखै जानो हागौ मानसिफ्रा बांद्राय अब्ला साबस्क्राइबाराबो खममोन ओमफ्राय सोनाफोर आं दा थांगासिनो दं आरोना ओमफ्राय नुवाखै आलासान बाग्राया फैबाय जेने थेने बिखुनजोनि न'सिमल' जेने थेने फैबाय आरो गैला दा नै आबैमोननि न'सिमबो फैबावला जुथा गाननानै आथिं सादों होननानै खाथायबावबायसो ना सादों गावसो मिन्थिसिगौ सोनाफोर फैयाबा था मालाय बिखुनजोजों मारिबाय थागोन सानजों लाइन मारिबाय थागोन ओंखायनो ओंखारबोबाय आरोना आङो हारसिङै आबैमोनाव आबैया नङाबा फैदों होननानै खोनानानै हाबफैयाबा बिराद गाज्रि मोनगोन आंखौ स' थांनोसै आं सोनाफोर मा देखायलांनो हायो नायलांबाय थादो फुरा हम थर होगोन आं दिनैहाय आंनि जोनोम जायगानिखौ आरोना बारस'नानै फैनानै नै लामायाव मोनफिनबाय ओमफ्राय मेन सरकनिफ्राय फैबा ओरै जागौमोन आरोना आबैमोनाबो न'आ खाथिखासो एलुलाथ' बहा देखायबाय थानो हानो सोनाफोर ओमफ्राय आबैमोन न'खौ मोननोसै आङो दा आबैनि पारमिसन मोनाबा लानो हानाय नङा आबैया आंखौ जोनानै थांफा होनबो हागौ भिडिअ खालामदों होननानै थांगोननोसै एसे हासि मोजां खालामहैगोनसै आङो फैनानै आं लगे लगे आबैनि लावखौ दखल आरोना आबै बुरिया बेनो जोंना नायल' जाल' मावै दाङै जानायखाय आबैया दासिमबो बारा गोरा नंला हाला गैला बेनो जोंना आबैया एकदम नायल' जाल' बेल'सै आरोना बाबानि आयं आरोना बाबानि बिमायाथ' गैला बाबायाबो गैबावलासो ओमफ्राय नायल' जाल' बे आबैल'सै जोंना एकदम लिलि लाला जेने थेने आरोना थांथ' नाङा दे आबै ओरैनो थांस्रांजोब्बाय ओमफ्राय आसोलासो बुरिबाय नालाय देहाफ्रा बिदिनो जाहैबाय बेसेबां बोसोरसो जाखोथाय आबै नोङो बाहादुर ना है बारा जायाखै बाहादुरालाय आरो मा बेसेबां बारा जायाखै मावनानै दांना जानाय नालाय ओंखायनो बुरिनाय नुबाय आरोना खानाय थानाय मोनजोब्बाय मालाय मानसिफ्रा 120 गाहाम बोसोर जोरो बेखायनोथ' बे हाफोरा नैबे एकदम हाफोरा आबैमोननि गोजा आरोना आबैमोना बेखौनो मावै दाङै जानाय बे आबैमोना हाया खाथियावनो जोंनाथ' आइमोनाव बोरमायानो जाजोबनाय आइमोना संकरनि बोरमा माथाम हाबनानै बोरमा जादोंनो बेफोर आरोना आबैमोना आं न'आव नुनायखाय जासियाखैबो नांला बे आइमोनखौनो लांदो जोंनिखौ थोबसे लांसै आं होनबालाय गोदै खोमा ना गोदै जासिनायाव लांनांगौहाय बिबै जासिनायखौ लाङाबा माथो दा लांखांना रायबाबो अरजाथारला आङो न'नि ना बिराद र' बागानखौ एसे देखायहैनो आङो फैदो मामा फैदो बे आबैमोननि न'आ बेनो आरोना ओमफ्राय माखासे गोदान माखासे गोजाम फुराना न' मानसिफ्रा साबसिन दादिमोन दङ नालाय जत्न लानाया साबसिन आरो आबैयानो बिराद जत्न मालाय नै आइमोननि कफिखौ नायदो ओमफ्राय आबैमोननि कफिखौ नायदो थैगोनसो दुन्दिया थाइसेल' हराबाय जायखिजाया बेखौ जों खोथायानो गैया ओरैनो मोजां गोजाखा जि मोजां नुखाजोब्बाय दे बेखौनो लांदों दहाय मादै मोना ओइथिं ओरैनो ओरैबो नै बैसांफ्रा रेडि स्कुवास बेनो आबैमोननि बारि ओमफ्राय बै बिफां लाइफां नुहुरनाया आबैमोननि गोजा आरोना माने जोंना बाबामोननि बिफा आबौमोना सानैल'मोन नालाय बिदा फंबाय सानैल' ओमफ्राय बे आयं जाहैबाय बाबामोननि ओमफ्राय गैला रावबो देनां इउटुबनि फैसा मोनबा पार्टि जानांगौ एकदम थांथारनाङा दानो जम राजाखौ जोखार थिनहरथ' नोंनि इउटुबनि फैसायाबो माला मोनो र' नेथ' ओंखायनो माला मोनो रायजोफ्रा माला मोनहैयो थाब मोनहोदो दे आंखौबो आबैया बारा गोबाव नेनो बायो जोंना
थाब थाब बुरजा जाहोदो आरोना शेयार खालामलाबायनानै होबानो जाबाय आबैनो आं पार्टि जाहोनो हानायनि आरोना आंनि दमजोंहाय फैबाय आङो आबैया नै लाव खाबावबाय सोरबा लांदोंनो हारसाफोर ओमफ्राय फैसा लाखियासै आं ओरैनो लाबोबाय थाइनै बायनानैबो मोनजायो जेनेबा जायगायावनो बायनानैबो मोनजायो जेनेबा अब्लाबो आलासि जाफैनायाव लांनायाव मजा जायोना दाहायनिफ्राय एसे मा मोना बुथुमबावनोसै आङो बिनसिन आरोना दसेल' एबार आंनि न'खौ एसे एक्सप्लर खालामहैनोसै आरोना आंनि गोबाय देराखौनो अबेहाय आं देरदों अबे जायगायाव देरदों बेखौ आरोना सोरनाफोर गाज्रि मोननो नाङा नोंसोरबो साननो हागौना बेसे पेट्रेल रायलायग्रा मानसिया सालाय खान्दाया अबेहाय देरनाय बियो अबेनि बेसेबां मा रोखोमनि मानसि अबे न'खरनि मानसि ना मा होनो सोरनाफोर ओमफ्राय आंनि हम टाउन नालाय सोरनाफोर आरो माथो नै दहायबो खिथाखादोंमोन ओमफ्राय कफिया मिनिनानै थैगोन बिनिखायनो आं आबैमोनावसो लायबाय बिसिनाबो नेट होनायमोन खिन्थु बेस्रा बोरमा माब्रै हाबदोंनो दाख्लै सोरनिबा बोरैबा हाबदों साफा आरो लेथ्राथ्राखाबो नै बिथांमोना ओमफ्राय गेटनिफ्राय हाबस्लाब मोनि औवाया जोंनि नङा बै आबैमोननिसो आरोना ओरैबादि बिलाइ सिबाय सिबख'नो हाया ओमफ्राय हा खोदों ना मानो ओरै न' लांदां सान्दुङानो मोना बिसिनाव आबैमोनजों आकाश पातालनि फाराग नै ओरै गासिबो साया गोजा सान्दुं नांगौ थाइख्रिरनाया नै दाख्लै माखासे जाखांबाय माखासे अमा मोनजाखांबाय बिसिनाबो आइदै ओमफ्राय हा खोस्रांनाय ओमफ्राय बे सिलहाया माला गोदोबावनांगौ जाखो आइदै ओमफ्राय ओरैहाय ओम नम' शिबाय फैदा ओमफ्राय गाखोनानै गाफुग्रा बस्था गोबाय देरा ओमफ्राय ओरै माइआ गैला नै बेस्रा बारा बाख्रियाबो बायस'नानैसो दङ अहा माइ बेलेगावसो दंबालाय र' दा खिथागोन आं होनबालाय ओमफ्राय बे जाहैबाय बिमा जोनोम बिमा गुरुनि रुम आइदै मा दं देखायगोन सनाफोर बिमा गुरुनि ओमफ्राय नैबेयो नै जाब्रा सिस्टेम जानानै दं ओरैनो जों फैबा थालाबायो आंथ' बांसिन आइजोंसो उन्दुफैयो ओमफ्राय दा साथाम गाहाम जाबाय नालाय आंहाबो जाहैला ओमफ्राय नैबे खथासेयाव सनाफोर आं खेवनानै खिथालायला आरोना थाथोंसै न' सिङावलाय आरो माथो फोसाबग्रा गैया बिसिना ओमफ्राय जाब्रा ओमफ्राय ओरैनो होथेनानै दोनबाय मोनो ओमफ्राय नै इसिबाय खोरखिफ्रा इदि गोदो जों बेयावनो उन्दुयोमोन आरोना माने बिदि सिमेन्ट नङामोन सरखारि मोननाय न'मोन जोंना बियो ओमफ्राय बेखौ बानायदेरबाय आरो आदायाना ससेखौहाय ओमफ्राय नैबेयावहाय दा बुंसै बिमाय उन्दुग्राया माइसो उन्दुनानै दङ आरोना नै माने बाख्रिया सिफायथ'दों नालाय बेयाव इदि जानानै दङ मानसि गैयिनि न'आ बिदिनो जाब्राखा दा बुंसै नै मिनिनानैसो थैगोन मुगैलायनायसो आरोना रावबो गैलाबो जाहैबाय ओमफ्राय नैबे खथासे बिमाय जायनि आङो जिखौ सुदों ओमफ्राय बिसोर बिदिनो जाब्रा देन्ससो थायो मानसिफ्रा बारा थिग नङा ओमफ्राय बेथ' ओंखाम संग्रा लाइटखौ खोमोरजोब्बाय आसोला ओमफ्राय देसि जुगार नै फंबायनि जाब्रा एकदम मालाय बानायनाय बेनो आरो हम टावारा ओमफ्राय किटचेननिफ्राय ओरै ओंखारनानै बिथांमोना ओमफ्राय नै बे दंखल जाहैबाय आरोना दंखलनिफ्राय हा खोदों बेस्राफोरनि ओइथिं गलि बोराय फायखाना बोराय ओमफ्राय ओरै दङ बिथांमोननि आं दहाय बिथिंनो थांदोंमोन आबैमोनाव थांनाया गय बागाना बिथांमोना बेनो आरोना बारा गुवार नङा जोंना ओमफ्राय गयफोरा दा गायस्रांजोब्बाय माइ गायग्रा हालेवग्रा गैला जाहैबाय मानसिफोर ओमफ्राय गय बागान गायस्रांना लाजोब्बाय आरो बेनोसै सनाफोर जेबो गैया आरो देखायनो लागा आंनि मोखौ सनाफोर आंनि गोबाय देराखौ बे न'खौथ' आं देखायदों बाट आं बेयाव जन्म जानाय नङा आसलि जन्मआ जोंना गामि सिङावसोमोन ओमफ्राय जोंहा बेयाव एसे हाखा नालाय आवगायनानै थाफैदों आरो बाबाया बिदा गेदेरमोन नालाय आवगायनानै लुनानै थाफैदों सनाफोर बेनो बेयावनो जोङो देरदों अब्ला जोंहा जेब्ला बेयाव फैदोंमोन आङो क्लास 3आवल' मोनदोंमोन बेफोर न'फ्रा बिदि नङामोन हानि गोजासोमोन आरोना ओमफ्राय बिदाया साख्रि मोननानै लुबाय आरोना बेफोर न'खौ बाबा एसे बिदिनो फोसाबबाय सरखारि न'सोमोन जोंहाबो आवगोलावहाय ओमफ्राय लुबाय आरोना दा जेनेबा हा नंला गोदोथ' जोङो लिरैसो न'खौ देरदों माथो होनबावनो सोनाफोर बेनिफ्राय फंबायनि आखल ओरैबायदि लोक्षिसारा आरोना बिब' आलासि जानो फैगोन गावहा फिसा खामानि मावगासिनो दं नालाय बर्थमानावहाय टाइमा हास्लाबासैलायनो नायदो ओमफ्राय आंनो जि सुदों होनना दहायनो मालाय फनाव आंथ' नोंसोरनो दाउ गोदानानै जि सोमनायखौ सुस्लाबबोनो हायासै होननानै खिथाहरबाय इनडाइरेक्टलि सुनो थिननाय जादोंब्रा ओरैबादि मानसि ओमफ्राय थाग थिग रिक्सानिफ्राय ओंखारनायजों गावहा ओंखारलांनायजों आरोना जोङो 9:30सोआव मोनफैदों बिथाङा 9:30सोआव ओंखारलांदों देखायनो हायाखिसै आङो दा न'आवहाय जोंना आइजों फंबायल' जायनि जिखौ आं सुनो लादों सोरनाबा नायदो बिब'आ दाबो रेहाय गैया आरोना स' मामार सुना लागोनसै आङो जेबो बाथरुम बुद्रुम गैया जोंना लांदाङावनो दुगैनानै दोननायसो गोदोथ' दैमायावसो दुगैबावोमोन दा बे आरो सोरनाफोर आं सुना लागोनसै दा नै बिदि टेप सेप बहायनानै लाबाय फंबाया गाव बहायजाबाय आरोना मानसि लादेरनानै गावबो थाफानानै खामानिखौ मावनानै लाबाय आरो बारा गोबाव जायाखै बेबो
देसि जुगारसो हनै मिन्थिला आरो सोलिबानो जाबाय दा बर्थमान न'आवहाय बिमा फिसाल'खा नालाय सनाफोर जिखौ स्पिडआव सुना लागोनसै आङो ओमफ्राय ओंख्रिया जोंना नै दाउजों आलु भाजा बिमा गुरु संनानै दोननाया ओमफ्राय दङ कबि भाजा लकेल गासिबो लकेल ओमफ्राय दालि बे साखिनाय बेनो जोङो ओमफ्राय मालाय बिमा गुरुआ गाहायावसो जाहैयो गोजौआव सियार बहायखाबाय ओमफ्राय मालाय गाहायावसो जाहैयो ओमफ्राय इनि लोगोसे आदा काप लालायबावो मालाय गाव मावनाय ना माइ दोननानै मालाय लाखायो एसे ओमफ्राय दाउ बेदरा एकदम बेबो देसि आरोना नै एसे दङ सिङावसो जानानै लानोसै बेनो सिम्पोल ओंख्रि ओमफ्राय फिसाजोआ दालि गोथाव मोनो ना मादों एकदम जागासिनो दं आरोना ओरैहाय जादो माव जादो लाबावदो जानायखौ देखायलायला आरोना होननाफोर जानानै लागोनसै नै लाखाबाय आङो ओरैनो रायज्लायहोलाय जानांगौना बेखौलाय मा भिडिअ खालामबावनो जानानै लागोनसै जोङो इयावनो एसे सावरायबाय आरोना आइजोंबो हारसिंसो थाबाय थायो रावबो गैया दासान्दै खोनायो ओमफ्राय आं बिदिखौ बायोसो फाग्लि बायदिखौ सोर खोनायो जाबिनि फाग्लि जानाय बायदि भिडिअ बानायनायखौ सोर खोनायो भिडिअ बानायनायखौ नायगोन आरो एकदम गैथारा बियो साला दुवार लानानै फरायनाया दुवार लानानै फक' फरायनाय फिसाजों सिगार गुलायबाय जों मिनिनायावनो आरोना भिडिअखौबो दोनथ'सै सनाफोर आइजों आरोबाव गोबां खोथा सावरायनांगौ दंबावो सनाफोर स' थेंक इउ स' माच